गोजोन्थों। आंनि अनजाग्रा लोगोफोर, उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय, जुदि नोंथाङा गिर्जायाव थाङोब्ला गथ'फोरखौबो नोंथांजों लोगोसे लांफा। मा नोंथाङा नोंथांनि गथ'फोरखौ, नानिमोनखौ, बाबुमोनखौ गिर्जायाव लांफाया नामा बा लाबोफाया नामा? जुदि नोंथाङा नानिमोन, बाबुमोन, उन्दै उन्दै गथ'फोरखौ जुदि गिर्जायाव लाङाब्ला बियो गिदिर गोरोन्थि जाबाय, बियो गिदिर भुल जाबाय। मानो होननानै बुङोब्ला, जेब्ला गथ'फोरखौ नानिमोन बाबुमोनखौहाय गिर्जायाव लाङो, इसोरा बिसोरखौ बोर होनो हायो, इसोरा बिसोरनो गियानखौ होनो हायो, इसोरा बिसोरनो मोजां साननाय हनायखौ होनो हायो। बिनिखायनो नोंथांमोना जेब्ला गिर्जायाव थाङो, प्रेयार सार्भिसाव थाङो, अन्नानै बाबुमोन नानिमोनखौ गिर्जायाव लांफानो दाबा, दाबाव आरो दागि। जों मोनथिगौ, गोथार बाइबेलाव जेरै जिसुआ गोरलै गथ'फोरखौहाय अरायसम बियो बजबनानै लायोमोन आरो बियो गोरलै गथ'फोरखौ जोबोद अनो आरो बियो साफा साफा गावनि आखाइखौ फोलावनानै बिसोरखौ बोर होयो। दा बिनि बिसय बाइबेलाव आं फरायथिनानै नोंथांमोननि सिगाङाव होनो सानदों। बेनो जाबाय गोथार माथाइनि गाहाम बाथ्रानिफ्राय 19 बालाब 13 सिरिनिफ्राय 15 सिरियाव जों मोननो हायो। अन्नानै खोनासंदो। अब्ला जिसुआ बिसोरनि सायाव आखाइ दोननानै बिनाय बायदि उन्दै गथ'फ्रा बिनियाव लाबोजाबाय। सोलोंसाफ्रा गथ'फोरखौ लाबोग्राफोरखौ होबथाबाय। नाथाय जिसुआ बुंबाय, "उन्दै गथ'फोरखौ आंनियाव फैनो हो, बिसोरखौ दाहोबथा, मानोना सोरगो रायजोआ बिसोर बादिनिसो।" आरो बियो गावनि आखाइफोरखौ बिसोरनि सायाव दोननानै बिसोरखौ बोर होबाय आरो गावनि लामाजों थांफिनबाय। अब्ला नायदो, आंनि अनजाग्राफोर, जिसुआ गोरलै गथ'फोरनि सायाव आखाइखौ दोननानै बिसोरखौ बोर होबाय। थिग बिदिनो जुदि नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौ, नानिमोन बाबुमोनखौ गिर्जायाव लाङोब्ला, इसोरा गावनि आखाइखौ नोंथांमोननि गथ'फोरनि सायाव आखाइ होनानै बोर होनो थाखाय साग्रिद। नोंगौ, गिर्जायाव लाङोब्ला गथ'फ्रा गाबो, गिर्जायाव लाङोब्ला गथ'फ्रा खारला खुरला खालामो, बिसोरो जायगा मोनसेयाव जिरायथाबनो हाया आरो बिसोरो दावराव खालामो। आरो बिनिफ्राय बांसिनै गिर्जायाव लांफायोब्ला मा जादों, मा जायाखै, फादारा गिर्जा खालामदों ना, पास्टरा फोसावदों ना, फादारा सारमोन होगासिनो दङ, मा बिदों, बिसोर जेबो फात्ता गैया, जेबो मोनथिया। नाथाय जेब्ला बिसोरो लासै लासै देरलाङो, बिसोरो बुजिनो हमगोन, मोनथिनो हमगोन, बिन्थिफोरखौ बिसोरो मोजाङैनो बुंनो हागोन आरो बिसोरनि मैखुनफ्रा मोजाङैनो दाखांजागोन आरो बिसोरनि मैखुनफ्रा मोजां महरखौ मोनगोन। दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोननि गथ'फोर, नानिमोन बाबुमोन, उन्दै उन्दै गथ'फोर आरो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौबो गिर्जायाव लांनो दाबाव, दाबा, दागि, दालाजि। खारला खुरला खालामगोन, जेबो अरजाया। रावबो बेखौहाय डिस्टार्बबो मोननो नाङा। मानो होननानै बुङोब्ला इसोरा जिसुआ बेखौनो लुबैदों। दा जुदि नोंथांमोना गिर्जायाव नोंथांमोननि गथ'फोरखौ जुदि लांबाय थायो, जोबोद मोजां, जोबोद मोजां, आं जोबोद रंजायो। नाथाय जाय बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ लांफाया, फुङावहाय स्रि स्रि सिखारखोमानानैहाय ब्रास मानजिनानै मानानै सिरि मोनजानो गिनानै जुदि गिर्जायाव थांखोमाबाय थायोब्ला बियो जोबोद भुल। दा बिनिखायनो सोरबाफोर बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायफोरखौ उन्दै उन्दै नानिमोन बाबुमोनखौ गिर्जायाव लांफायामोनब्ला गाबोननिफ्राय ट्राइ खालाम, आंनि अनजाग्रा बिमा बिफामोन, गाबोननिफ्राय ट्राइ खालाम, सेस्था खालाम, निस्सय नोंथांमोननि गथ'फ्रा मोजाङैनो देरगोन। उनावहाय बिसोरो इसोर सिबिसुला सिबिसुलि जागोन। दा बेनिखायनो बेखौ मोननो थाखाय हास्थाय। बिदिब्ला हामबायसै आंनि अनजाग्रा लोगोफोर, नैबे भिडिअखौ खोनासंनायनि थाखाय। जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै शेयारिं खालामहरदो, कमेन्टबो हरदो, जादोंना जायाखै ना माबादि इमप्रुभ खालामनांगौ बेनि बिसय। आरो हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय। आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै।